जानानै सोरबा हौवाजों ब्लड खारनायबो निश्चय जादोंबो जानो हागौ। आफा नोंनि गासै मावनाय खामानिफोरखौ जों नाहरोब्ला प्रभु आफा रोमै रोमै फिरि फिरि प्रभु आफा। खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं दंफैयो मोनसे गिदिर रंजामा हाबाफारियाव। बेनो जादों सिल्भार जुबिली सेलेब्रेशन मोनसे मण्डलिनि। बे जाहैबाय जमुनागुरि बाप्टिस्ट चार्च जाया दङ निसिमानि सिङाव थानाय नैबे जमुनागुरि गामि चिरां डिस्ट्रिक्टनि। दा बे हाबाफारियावहाय आंखौ हांख्रायनायलाय आं दंफैयो आरो नोंथांमोननोहाय नैबे गिदिर रंजानाय हाबाफारिखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। दा बिनि थाखाय बिथांमोना बेवहाय साजायदों, टीम बानायदों। नैबे नोंथांमोना नायदो, वेलकाम। नैबेवहाय मोनसे गेट बिथांमोनहा दङ। नैबेवहाय मा खालामदों, पेन्डेल। बेनिफ्राय नैबे गेटजों हाबलांनानै जोङो नायनि। दा नैबे गेटआखौ क्रुसनि बानायदों, खृष्टानफोरनि नालाय मोनसे मण्डलि जमुनागुरि बाप्टिस्ट चार्च बिनि हाबाफारि वेलकाम। ओमफ्राय ओरैहाय बेबायदि साजायनाय लामा लामाबो। बेनिफ्राय ओरैहाय नैबे जिरायसालि खालामनानै होदों आलासिफोरनि थाखाय, जाहाथे फैना बेयाव दसेब्लाबो जिरायफैथ'नो हानाय बायदि। बेनिफ्राय बिथांमोना हाबाफारिखौ लादों गावसिनि जे गोदान गिर्जा न' लुखांनाय कम्पाउन्ड, बे कम्पाउन्ड सिङावनो। बेनिफ्राय नैबे जाया इम्पर्टेन्ट पार्ट, जायखौहाय बिथांमोना फिरफिला उरायहोनायजों मैया बेलासियाव हाबाफारिखौहाय बेखेवनानै लादों आलासिनि गेजेरजोंहाय। दा नैबेयावहाय सानावहाय बेबायदि नुबाय नै। दा मोनायाव माबायदिमोन बिथांमोननि हाबाफारि नैबेखौ बेखेवनाया बा फिरफिला उरायहोनाया, बेखौ नोंथांमोना आं ससे दिन्थिनि। लोगोफोर, बे जाहैबाय मैयानि हाबाफारि। बेवहाय बिथांमोना सासे पास्टर एबा आलासिखौ हांख्रायनानै फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ मावफुंनानै लादों दे लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो ओरैहाय माने गावसोरनि गामिनि रायजो राजाफोर, उन्दै उन्दै गथ'फोर माने बाहागो लादों बेलाय। दा नैबे मोनाबिलि समाव प्रभु जिसु जोङो स्टार्ट खालामसै, जागायसै। बेनिनो सिगां प्रभु जों नोंखौ बे समाव बिथां आलासिया फिरफिलाखौ बिर होबाय। दानिया पेन्डेलखौ बोर होनाय आरो बेखेवनाय। आङो बे पेन्डेलखौहाय बिफा बिसा गोथार जिउ जिसु ख्रिस्टनि मुङैहाय बेखेवनानै होनाय जाबाय। जोङो सिङाव हाबनानै खनसे प्रार्थना खालामबावनोसै, बिनि उनावहाय जोङो बे दैखौहाय सारनोसै। बे समाव मोनानि प्रग्रामखौ जागायनो थाखाय बेवहाय माखासे फोथायारिफ्रा बेवहाय ज' जाजेनबाय लोगोफोर दे। बेनो जाहैबाय स्टेज एबा जौस्रां। नै बिथांमोना बिराद मोजाङै साजायदों, गुफुरैहाय गोथार। दानिया थामथिम खालामदों जानाय।
बे जाहैबाय अमा बेदर नै अमा बेदर बिराद गोदागासिनो दं बिराद गिदिर हाबाफारि नालाय दा जानायाबो बिराद गोबां बिथांमोना बेवहाय 10टा ना 11टा अमाजोंहाय खुंनो थांगासिनो दङ बे हाबाफारिखौहाय माने जानायखौ खालामनो थांगासिनो दङ साननि जानाय स्पेसियेलि जिनाखि मेन प्रग्राम खालि दै लोगोफोर नै वा ओमफ्राय ओरै गोदादों नै दाउआबो लकेल गोजा दे गाव गावनो दान होज्लायनाय गोजा जाबाय बे दाउआबो दाउ बेदरफोरा ओमफ्राय ओरै थिखानानै दोनबाय नै बिराद गोबां अमा बेदर गोदाखांजोबनानै आराम बैसाङाव थिखानानै दोनबाय जाहाथे गाज्रि जायै बायदि नै बा दानिया नेक्स्ट मर्निंआव फैफिनबाय लोगोफोर दे दानिया जों नायबावदिनि बेयाव बिथांमोननि साजायनाय माखासे जायगाफोरखौ जों नायबावनि लोगोफोर दे ओरैहाय जिरायथ'ग्रा आफादत्थ बिथांमोना औवानि बानायनानै होदों नै बिराद मोजां जिरायथ'नाय नांगौ गोबां मानसिफोर जमा जागोन गेदारिं जागोनखाय बेनिफ्राय नैबो बिथांमोना दिन्थिदों मोनसे जारिमिनारि न' जायबायदि न'फोरजों बिथांमोना गावसोरनि मण्डलिखौ जागायदोंमोन बे जाहैबाय मोनसे मान्ड'मोननो जोंनिजों मान्ड' होनना बुङो नोंथांमोननिजों बिदि जिरायथ'ग्राखौ मा होनो फोरमायहरनो हागोन बेनिफ्राय ओरै हेवहां फैजां गथ'फोरनि थाखाय गेलेनो थाखाय बानायना होदों नै वाव बिदिखौ बिराद खुसि मोनो ना गथ'फ्रा गोलैनाय वा आराम वा ओरैबो नै हा बिसोर आसलसिन नै बिसोर गिटारा बिसोर आसल बेनिफ्राय नैबे जाहैबाय गिर्जा बिसिनि बा गिर्जा सिङाव मानसि दंहैयोदां हनै गिर्जा बिसिनि माने बे जाहैबाय मोनसे जारिमिनारि गिर्जा बिथांमोननि गिबि गिर्जा न'आ बेबायदिमोन थुरि न'नि गिर्जामोन नै बेबायदि बानायनानै बिथांमोना मोनसे गोसोखांथि नेरसोनखौ लाबोदों येस खेवबा दे गिर्जा खेवबा दे नायनि खेव दे नै इसोर गिर्जा हाबग्राफोर दे बोखां दे दरजाया बोखां बा नायनि सिङाव माबायदि बा बिदिमोन नै बिसिने जिरायग्राबो बिदिमोनदां नै बे जाहैबाय बिथांमोननि बै समनि गिर्जानि महर नंगौना बेनिफ्राय बिथांमोना हाबाफारिखौ लादों नैबे गावसोरनि गोदानै गायसननाय गिर्जा न' बेयो बेखेवजानाय जाथ'वाखै दा बे थाखानाय हिसाबै बिथांमोना बेयावनो हाबाफारिखौ लादों दा नोंथांमोना एसे दिन्थिनि नैबे जाबाय बिसिनि गिर्जा हायोब्ला बिराद मोजां नुसिगोन नै जमुनागुरि बाप्टिस्ट चार्चनि गिर्जानि बिल्डिं बिथांमोना बेखौहाय थाम-थिम खालामबाय बेखौहाय बिथांमोना बावैसोनि उनाव लुफुंनानै लासिगोन दा बे सिङावनो जादों मेन हाबाफारिया हाबलांनानै नायहैनि लोगोफोर दे येस दा बुंजोबनानै दंसै नै ओरै साइड मोनसे बुंजोब्बाय ओमफ्राय ओरैहायल' एसे दङसै नै हौवाफोरनिल' बोसोरारि गेदेर रंजामाखौ जों मोननायनि थाखाय प्रभु जोङो इनायनो रंजायो गोसो गोरबो होनानै आफा नोंखौ बाख्नायो प्रभु दिनैनि बे दिनाव आफा जोंनो नोङो प्रभु नोंनि गेदेर आशीर्बादखौ होबाय आफा नोंनि गासै मावनाय खामानिफोरखौ जों नाहरोब्ला प्रभु आफा रोमै फिरि प्रभु आफा नोङो जोंखौ बे समावहाय जोङो
प्रग्रामाव होखानाय बायदि आरो जमनागुरि बाप्टिस्ट चार्चनि गासैबो सोद्रोमाफोरनो बे साक्सेसफुल मोनसे सिलभार जुबली सेलेब्रेसन खालामनो हानायनि थाखाय आङो बिथांमोनखौ हामबाय होननानै बुङो कंग्रेचुलेसन। Vice President YC बिथांखौबो गसंनाय जाहैबाय एनस नार्जारि ट्रेजारार YC बिथांखौबो गावनि सिनायथि खालामबाय। बेनि YC बिथांखौबो गावनि बेनि उनाव गारि सालायग्रा जोंनि समाजारि इयुन PBCA बिथांखौबो गावनि सिनायथिखौ सेक्रेटारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। प्रसन्नजित नार्जारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथांखौबो गावनि मान बावदों गिबि गायसनगिरि बिथांमोना 8था नखरजों बे मण्डलिखौ जागायदोंमोन दा बिथांमोनखौनो मान बावदों। हामबायसै बे समावहाय गावबा गाव जायगायावहाय थांनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। हामबायसै। आरएफनि दैदेननायनि गेजेरजों जों गोबाव सम नेनानै थानाय जोंनि बे जमनागुरि बाप्टिस्ट मण्डलिनि जि रुफाथि रंजामा बेखौ जों मोननो हानायनि थाखायहाय लोगोसे जोंजों हांख्रायना लिंहरजानाय गाहाय आलासि जोंनि रेभारेन्ड प्रसन्नजित बसुमतारी सार प्रिन्सिपाल अफ SPC बिथांखौ हामबायदों आरो जोंनि BBCनि गाहाय आफादगिरि दानिया नैबे मण्डलिनि गासै बिबानगिरिफोर जायफोरा जागायनायनिफ्राय नैबे 2025 मायथाइसिम मोनसे नङा मोनसे बिबान लानानै मावबोनाय बिथांमोनखौहाय मान बावदों।
आरोबाव बे समाव माखासे लिंहरजानाय आलासिफोरखौ मान बावनाय हाबाफारि बेखौ आरोबाव लाबावदों। ओरैनो सोरबा सोरबा समाज सिबियारि लिंहरबाय आरो हामबाय जाबाय बे समाव थांनो हासिगोन। नाथाय जोंनि गोथां इसोरनि अननाया आनकन्डिशनेल लाभ जानायखाय बे इसोरा बुंदों आहार जोबनाय बिमाया एबा सासे गथ' थानाय बिमाया गावनि गथ'खौ बावनानै थांनो हागौ जायो दै। गोबां समाव जोंनि बिबिसिनि गिर्जानि गेजेरावनो गथ' गोरलैखौ दोननानै सोरबा हौवाजों ब्लड खारनायबो निस्सय जादोंबो जानो हागौ जायोबो। बेखायनो निस्सय बाइबेलाबो बेखौ बुंदों बेबायदि जानो हागौ जों गावनि फिसाखौ अनो अब्लाबो बे गावनि फिसाखौ अननायखौ दोननानै थांनो हागौ। नाथाय आं हले नोंसोरो दुष्ट जाब्लाबो अधर्मिया जाब्लाबो आङो नोंसोरखौ नागारा। बे जाबाय एसुरेन्स जाय एसुरेन्सखौ इसोरा जोंनो होदों बेनो जाबाय बिनि मायाया लागारबो थायो बिनि अननाया लागारबो थायो। जिसुआ बेखायनो बुंदों आङो नोंसोरजों संसार जोबनायसिम लोगो लोगो थागोन। बेबायदिनो गाहाय आलासिनि बिबुंथिनि गेजेरजों बे हाबाफारिया जोबनानै थाङो। नैबे साननि हाबाफारिया दा मोनायाव दंबावो बेखौ आं दिन्थिनाय जानाय नंला लोगोफोर। बेनिफ्राय दा गोबां मानसिफोरा बेवहाय बाहागो लादों आरो भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा मोजां मोनदों शेयार खालामनो हागोन।